दा शुरू हो चबाबो जत बरक चबाबो समय तांग मा थानाय बुबा गारन कक खानाय जत समय मा थांनाय आं कक सानाय लिया तिनिनि मीटिंग और तिनि जेता सभा और सभानो चेंग्रिरिका हामबाय जत कांसों थांतो दफा थांनाय तां कक सागा ताकु बेबुति बनसुंदि आइते बरक तिनि सुदुपं उन्नतिनि कोनो कक करे त्रिपुरा राज्य बरक गरे गरे चाकरी दिमु उनसामाने रेबती सं थांगा हंगाय जनसभा बजाय सादे चाकरी कय हिंसगा मनसन बाखलाय खारा नायते सुरागाय गरे गाबो चिरि दिप्रासे छोटा विलेज दङ बर मडेल विलेज खायदेना बो यागा बसा फालाय जालाय मा दं खायचे अर थाजिं ताकु अमिय नथियान नुगो बंगा काठालिया राजापुर मिर्जा केन्द्र न सब बसा फालाय चावै दिरे अब किसम सिदा थापला जाय थागाय आबन बागे आ थाप लांनानो किनिवै आबो जे थापला जायसा बाउल देनसि बकक सानाय तकबा फिफि फिलि बकक सानाय मन्त्रि बालथानि ब सानाय साबा नंला ताखौ गायजे जतन नरक दुंनाय 8 तारिख दा बुट करि ना गाबो 8 तारिख एप्रिल सिदा नाम गायदे मदै जराव काय सब 28 सीट दिनि वै बुबाग्रा खुमाला कांजा टिभिओ सिदा रां सारा ini nak kerai, but agor tolan manji phai di phai glak, but suramura ni wangsa phai di phai glak, di prasasok but division khomadat langai, manji ni phandai gorta phai dong aite, aw manji gari ki gari langai, biplop dev roton nat risha phandu hoy, morisha mochini, chini buri rogni omo, chini mani tak mungkan mo, mono phandai chatere hai. खानाय मिले खाय खाली हेलिकप्टर बाय थां थांनि बक्तिदारि माबाय बर बुट पाइ हायते बुट थाङै यासि बाय सिना नांगौ हायते मालती फुकबारती बुबार बेदे आ बर थां बयार सं थां बुट नै 28 ता बायसा प्ला नाय फुजा थां और सुमै कक छाया तिनि सात नाङि हायते हा केबो सामुं ताङेनो त्रिपुराव